हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों मुंदांखा बर'नि फावखुंग्रि बिथां मनालिसा हाज'वारि आब'नि दिनै बार्थडेमोन आरोना लोगोफोर। बिथां मनालिसा आब'नि बार्थडेआव गोबां बर'नि फावखुंगुर आरो फावखुंग्रिफ्राबो बाहागो लाफैदों। लोगोफोर, बेनिनो ससे क्लिप नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बिथांनि रंजालि जोनोम सानाव रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय बिथां मनालिसा हाज'वारि आब'निसिम। लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे बार्थडे भिडिअखौ फुल नायनोब्ला मनालिसा आब'निनो m.lisha इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन लोगोफोर।